नायगिरि नोंथांमोन बयखौबो आंनि बे चेनेलाव बरायबाय। जों दिनै सोंनाय बिदां 3.3 नि क्वेश्चन नम्बर 3 नि 2 खौ सल्व खालामगोन। 1 खौ आं सल्व खालामखांना होखांबाय। नुवाखैब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दङ, बेयाव थांनानै नाय, नङाब्ला नैबे खनानि आइ बाटनाव थांनानै नाय। लोगोसे नाम्बार 3 ल' नङा, नाम्बार 2 आरो नाम्बार 1 नि सल्व खालामनायखौबो नायथार, होमबासो बे भिडिअखौ मोजां बुजिगोन। बे सल्व खालामनायखौ नोंथाङा मोजांसिनै बुजिगोन। ओंखायनो बेनि थाखायबो आं बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होना दोनखादों। नङाब्ला आइ बाटनावबो थांनानैबो बेखौबो नोंथाङा नायना लानो हागोन। आरो बे भिडिअखौ दानला दानसि नायनाङा। दानला दानसि नायबा नोंथाङा जेबो बुजिनाय नङा। ओंखायनो आं खावलायखाबाय जे नोंथाङा नायोब्ला मोजाङै नाय आरो कुवेश्चन्सखौ गिबियावनो नायनानै लाग्रो। होमबा नायदो, नाम्बार 3 आव मा होनना बुंदोंमोन? हांखोआरि समानथाय जरा दानांगौनो आरो बिसोरनि मावफुंथायफोरखौ मा दिहुननांगौ? फज'स्लायनाय आदबजों दिहुननांगौ। माने जोंहा फज'स्लायनाय आदबजों दिहुननांगौ। फज'स्लायनाय आदबजों दिहुननायखौथ' आं नाम्बार 1 आव खालामना होखांखाबाय। मा होनना बुंदों? फज'स्लायनाय आदब माने साबस्टिटिउसन मेथड। बेखौ नोंथांमोना नाम्बार 1 आव मोनबोखाबाय। मोनाखैब्ला नायदो, आं बुंखाबाय दहायनो डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दङ होननानै। दा मा होनना बुंदों जोंनाव? बे नाम्बार 3 आव जे समानथाय जरा दानांगौनो, माने नै बेबायदि मोननै समानथाय जरा दानांगौनो। आरो मा खालामनांगौनो? बिसोरनि मा दिहुननांगौ? मावफुंथाय दिहुननांगौ। मा आदबजों? फज'स्लायनाय आदबजों। आচ্ছা, बेखिनिखौथ' जों गिबियावनो बुजिना लाग्रोबाय। स' we have to solve by substitution method for the following problems. Okay? So नाम्बार 2 आव मा प्रब्लेम्स होदों नायदो। मोननै जाफुंमा खनानि गेदेरसिना उन्दैसिननिख्रुइ 18 डिग्री बांसिन जायो। होमबा जाफुंमा खना होनना बुंदों। जाफुंमा खनाखौ साप्लिमेन्टारि एंगल होनना बुङो। इंराजि मिडियामाव फरायनाय बर' फरायसाफ्राबो गोसोआव लाखि, आङो इंराजि मिडियाम थाखायबो बानायखादों बे भिडिअखौ। नोंथांमोना गुबुननि भिडिअ नायलायनो गोनांथि गैया। जाफुंमा खना मानि मा होनना बुंनाय जायो? साप्लिमेन्टारि एंगल। साप्लिमेन्टारि एंगलनि गेदेरसिना उन्दैसिननिख्रुइ, माने जाय खनाया ग्रेटार बियो स्मलारनिख्रुइ बेसे बांसिननो? 18 डिग्री बांसिन। बेसे डिग्री बांसिननो? 18 डिग्री बांसिन। बिसोरखौ दिहुन। अके? स' कुवेश्चन्सआव मा बिदों? जोङो मोननै खनाखौ दिहुननांगौ। बे मोननै खनाया मा होनो? मोननै एंगोला मा होनो? जाफुंमा खना। माने साप्लिमेन्टारि एंगल। मोनसेया गेदेरसिननो, मोनसेया उन्दैसिननो। अब्ला जों गिबियावनो बुजिना लानो जे जाफुंमा खनाया माखौ बुङो? व्हाट इज साप्लिमेन्टारि एंगल? अके? स' बेनि थाखाय नायलांबाय था मोजां भिडिअखौ। जाफुंमा खनाया जेब्ला मोननै खनाखौ जों प्लास खालामनानै, हमना लाबाय बे खनाया ए, बे खनाखौ मा लाबाय आङो? बि। बे मोननै खनाखौ आं जेब्ला प्लास खालामो, अब्ला आं जेब्ला 180 डिग्री मोनो, अब्ला बे मोननै खनाखौनो मा होनना बुंनाय जायो? जाफुंमा खना होननानै बुंनाय जायो। स' the sum of any two angles when becomes equal to 180 degree, then these two angles are together called as supplementary angle. बिदिब्ला जों जाफुंमा खनाया माखौ बुङो गिबियावनो बुजिना लाबाय। दा मा होनना बुंदों कन्डिशनाव? मोनसे खनाया मोनसेनि देरसिननो, बेसेबां देरसिन बेखौबो होखादों। बेसे देरसिन? 18 डिग्री बांसिन, माने देरसिन आरो। अके? दा नैबाव नायनानै नोंथांमोना मा सानदों? ए आरो बि खना लादों आङो, नङा होमबा? बबे खनाया देरसिन? बि खनाया देरसिन। अके? बेसे बांसिन? 18 डिग्री बांसिन। जेनेबा नै बियो जुदि 100 ब्ला बियो बेसे? 118 डिग्री बांसिन। सरि, 118 डिग्री जागोन। बे मोननै खनाया जायाखै, नाथाय आं जास्ट नोंथांमोननि थाखाय बुजिनो थाखायसो लादों। बियो 118, बियो 100। बियो बिनिख्रुइ, एनिख्रुइ बिया बेसे बांसिन जाना दं? 18 डिग्री बांसिन जाना दं, नङा होमबा? बेबायदिनो जोंहा मोनसे खनाया मोनसेनि 18 डिग्री बांसिननो। होमब्ला मोनसे खनाया 100 ब्ला मोनसे खनाया 118 डिग्री जाखानांगोन, होमबासो जोंहा 18 डिग्री बांसिन जागोन ना। दा बांसिन होननानै बुङोब्ला मा खालामनांगौमोन? आं सिगांनि भिडिअआवनो बुंखादों, एक्सारसाइज 2.3.1 3.2 आवनो बुंबोखाबाय थादों जे बांसिन होनना बुङोब्ला जों मा खालामनांगौ? प्लास खालामनांगौ। अके? साप'ज 5आ 3 निख्रुइ बांसिन, नङा होमबा? बेसे बांसिन? 2 बांसिन। होमबा सोरजों प्लास खालामनांगोन आं? खमसिनजों जेब्लाबो प्लास खालामनांगौ। 3 निख्रुइ होननायजों मा खालामनांगौ? प्लास खालामनांगौ। होमबा जुदि साप'ज एंगल एआ
एंगल बी निख्रुइ बांसिन होनना बुङोब्ला बी निख्रुइ होनदोंना बेजों आं मा खालामनांगोन प्लास खालामनांगोन नै 18 डिग्री प्लास खालामनांगोन बुजिबाय जानांगौ ना होमबा बे मा होननाय जादों बिदिब्ला ए खनाया बी खनानिख्रुइ बेसे बांसिन 18 डिग्री बांसिन जेरै बावहाय नाय 5 आ 3 निख्रुइ बेसे बांसिन 2 बांसिन I hope it is clear now स' जों दानिया सल्भ खालामनोसै सल्भ खालामनायखौ नायलांदो मोजाङैनो दाथ' जोंहा बावहाय खनाखौसो दिहुननो होदों नाथाय जों जेबो मिन्थिया जे खनाया माखौ दिहुननो होदों बेखौ जेब्लाबो हमना लाग्रो दै बे एक्सारसाइजआव माखौ हमना होदों माखौ दिहुननो होदों बेखौ जेब्लाबो हमना ला अके ओंखायनो आं हमसै जे हमबाय जाफुंमा खना मोननैनि मादाव मोनसेखौ मा हमसै आं x हमसै मोनसेखौ मा हमसै y होननानै हमसै अके स' लिरदो हमबाय लेट फर इंलिश मिडियाम मोनसे खनाया आच्छा बेवहाय मोनसे खनाया होआलासिनो जों देरसिन होबा साबसिन जागोन देरसिन ओके देरसिन खनाया ओके ग्रेटार एंगल इज देरसिन खनाखौ जों मा हमबाय x ओके x आरो दुइसिन खनाया स्मलार एंगल इज what y बाव खना होननायाव मानो आं एंगल होआसै नोंथांमोना साननो हागौ बावहाय जोङो एंगल होलायनो गोनांथि गैया जों खनाखौ x आरो y होननानै हमदों एंगल होलायनो गोनांथि गैया जोंहा खनाया अट'मेटिकेलि ओंखारहैखागोन दाहाय माने x आनो माखौ फोरमायगोन खनाखौ बुजायहैगोन जों बावहाय एंगल x एंगल y होननानै हमलायनो गोनांथि गैया मानो गोनांथि गैया जोंहा बावहाय गुबुननि सानखान्थियावबा जों एंगल A आरो एंगल B होननानै हमना लानो हागौमोन गुबुननि प्रब्लेम्सआवबा गुबुन चेप्टारनि प्रब्लेम्सआवबा जिअमेट्रिकआवनो हम जेनेबा एंगल A एंगल B हमनांगौमोन नाथाय नैबे चेप्टाराव जों बेबायदि हमनो हानाय नङा दै मानो होनबा जों x आरो y खौसो दिहुननांगौ जोङो जायखौ दिहुननांगौ बेखौ x आरो y x नङाब्ला y हम नङाब्ला नों mn बो हमजागोन बा pq बो हमजागोन नों गोसो बायदि हमजागोन जायखिया मोननै सोलायस्लु लाबानो जाबाय अके बे चेप्टारनि प्रब्लेम्सआ एसे आलादा होमबा नायलांदो सोंलु बायदिब्ला सोंबा सर्टकाटाव लिरबाय a/q that means according to questions आं बे ब्रेकेटाव होनायखौ बर' मिडियामनि लिरनाङा आं जास्ट इंलिश मिडियामनि थाखाय लिरफालांदों according to questions देरसिन खनायानो देरसिनाथ' जोंहा x आ नङा होमबा देरसिन खनाया दुइसिन खनानिख्रुइ दुइसिन खनाया सोरजों दुइसिनजों मा खालामनांगोन आं 18 डिग्री बांसिन होदों ना दुइसिनजोंसो प्लास खालामनांगोन अके नै दुइसिनजों प्लास खालामनांगोन आं बुंखाबाय थादों दै मा बुंबाय थादों आङो x आ y निख्रुइ 18 डिग्री बांसिन होनना बुंदों बहाय माने बुंनाय जाबाय x = y प्लास 18 डिग्री मानो होनोब्ला जों सोरजों y जों 18 डिग्री प्लास खालामदेरदों सोरजों समान मोननो थाखाय x जों समान मोननो थाखाय that means x आ सोरनिख्रुइ obviously देरसिन y निख्रुइ बेसे देरसिन 18 डिग्री बुजिखाबाय जानांगौ नोंथांमोना स' एसे स्टेन्डार्ड फर्मआव लिरोबा बेब्रै जागोन x माइनास y इकुवेल टु मा जागोन 18 डिग्री माने y खौ आं बिथिं लांबाय होमबा जोंहा बेबायदि मोनगोन बेखौ आं इकुवेशन नाम्बार 1 माने समानथाय 1 होननानै हमना लाबाय अके बा नोंथाङा मा खालामनो हागोन बे 18 खौबो बिथिं लांजाजोबगोन बिथिं जेबो गैयालासिनो दोनजागोन माने ओरैबो लिरजागौमोन x माइनास y माइनास 18 डिग्री इकुवेल टु 0 नै बेबायदिबो खालामना लानो हागौ अके नोंथाङा बेबायदि दोनब्लाबो जेबो प्रब्लेम्स गैया आरोबाव एगेन आरो मा होनना बुंदों जे जोंहा मोनसे खनाया x हमदोंमोन जे मोनसे खनाखौ जे y हमदोंमोन नङा होमबा नाथाय बे मोननै खनाखौ मा होनना बुंदों क्वेश्चन्सआव बे मोननै खनाया मा खनानो जाफुंमा खना माने x जों y जों प्लास खालामनानै बेसे मोनथारनांगोन नोङो 180 डिग्री मोनथारनांगोन बेखौ बुंनाय जादों मोनसे खनाखौथ' नों x हमबायना मोनसे खनाखौ y हमबायना
बा बे मोननै खनाखौ प्लास खालामनानै नोंथाङा बेसे मोनथारनांगोन 180 डिग्री मोनथारनांगोन होमब्लासो x आरो y आ जाफुंमा खना जागोन नङाब्ला जानाय नङा कुवेश्चनआव बुंखादों जे जाफुंमा खनानि मोनसेया देरसिन मोनसेया दुइसिननो बा जों बे मोननैखौ प्लास खालामबा जोंहा बेसे मोनथारनांगोन 180 डिग्री मोनथारनांगोन ओके स' दिस इज द सेकेन्ड कन्डिशन बे जाबाय नैथि कन्डिशन ओके होमबा बुजिबाय जानांगौ नोंथांमोना होमबा बुजिदोंब्ला नायलांबाय थादो बुजियाखैब्ला एसे भिडिअखौ बोनानै नायफिन स' जों मोननै समानथाय मोनबाय नङा होमबा समानथाय 1 आरो समानथाय 2 बे मोननै समानथायनिफ्रायनो जोङो मा खालामसिगोन फज'स्लायनाय आदबजों जोङो मावफुंथाय दिहुननो हासिगोन दायो नायलांबाय था जों दायो मा खालामसै समानथाय 1 निफ्राय x नि मान दिहुनना लानोसै नाथाय समानथाय 1 निफ्राय x नि मानखौ नोंथाङा दिहुननो गोनांथि गैयामोन जुदि आं नैबेखौ आं जुदि समानथाय 1 होखायोमोनब्ला आङो समानथाय 1 निफ्राय x नि मानखौ दिहुननो गोनांथि गैयामोन नायलाय मानो होनबा x नि मानखौ अलरेडि मोनना दंखायो नों y + 18 डिग्री मोनना दंखायो नङा होमबा x = y + 18 डिग्री मोनना दंखायो नों बेखौ मा खालामनो गोनांथि गैयानोमोन आरोबाव इमप्लाइज होनानै x - 1 = 18 डिग्री लिरनो गोनांथियानो गैयामोन नाथाय बिसोर मा होनना बुंदों जोंखौ समानथाय जरा दा होनना बुंदों बा समानथाय जराया जोंहा बे मोननैया दायो जाना दङ बेखौबो नों लानो हागोन नो प्रब्लेम बेखौबो लानो हागोन नाथाय नोंसिनि लेखायाव नोंसिनि बिजाबाव नै बेबायदि मोननै समानथाय महराव दोनदों जानो हागौ एन्सारखौ ओंखायनो आं बेखौ खालामदों ओके स' बेखौ खालामालासिनो आं मा खालामसै नोंथांमोनखौथ' आं क्लियार खालामना होखाबाय जे बेखौ लिरालासिनो बेवहाय बेखौ इमप्लाइज खालामबावनानै बेखौ समानथाय 1 लायालाबासिनो नोंथाङा नैबेखौबो समानथाय 1 लानो हागोन जेबो प्रब्लेम्स गैया नाथाय एन्सारखौ देखायनो थाखाय आं बेबायदि खालामनानै होदों होमबा नायलांदो जे जोंहा समानथाय 1 निफ्राय अलरेडि x नि मान मोनना दंखायो x नि मान गैयाबा नोंथाङा मा खालामना ला x नि मानखौ दिहुननानै ला ओके बा समानथाय 1 नि x नि मानखौ जास्ट माल' खालामदो नोङो समानथाय 2 आव फज'फैदो ओके समानथाय 1 आव अलरेडि x नि मान मोनखाबाय नालाय बेनिफ्राय x नि मान दिहुननो गोनांथि गैला नोङो जास्ट नों मा खालामदोल' समानथाय 2 आव फज'फैदोल' ओंखायनो लिरदो x नि एक मिनिट समानथाय 1 नि x नि मानखौ समानथाय 1 नि x नि मानखौ समानथाय 2 आव फज'नानै ओके मायाव फज'नांगौनो समानथाय 2 आव फज'नांगौ स' इंराजि मिडियाम थाखाय लेट substituting the value of x in equation 1 in the equation 2 we get बा जों समानथाय 1 नि x नि मानखौ समानथाय 2 आव पुट खालामफैदो फज'फैदो जास्ट नैबे x नि जायगायावल' नैबेखौल' फज'लाय नोङो फज'नायनि सिगां समानथाय 2 आव फज'गोन होनदों नालाय समानथाय 2 खौ आं खनसे लिरना लाफिनबाय नै समानथाय 2 खौ खनसे लिरना लाफिनबाय दे होमबा x नि जायगायाव मा मोनदोंमोन नै y + 18 डिग्री मोनदोंमोन बेखौ जास्ट फज'फै ओमफ्राय बिथिं बेबायदि मोनबाय नै प्लासआ प्लास वाइआ वाइ बिसोर मोननैजों मा जागोन मोननै वाइ जाबायना बेबो प्लास मोननै वाइ जागोन जोंहा 180 डिग्रीनि थिंजाय 18 डिग्रीखौ लांबा -18 डिग्री जाहैबाय होमब्ला बेसे जागोन बेलाय बिसिनिफ्राय बेखौ माइनास खालामसै जोङो दानिया ओके स' बिनिफ्राय बेखौ दानख'बा बेसे मोनगोन जोङो 162 डिग्री मोनगोन होमब्ला जों y निसो दिहुननांगौ y नि मान दिहुनसै जों दानिया y नि मान दिहुनोब्ला बे 2 आ बैथिं डिवाइड जाहैगोन 162 आ बेखौ डिवाइड खालामबा बेसे जागोन 81 डिग्री जागोन होमबा जों y नि मानखौ बेसे मोनखो 81 डिग्री मोनबाय दानिया x नि मान नांबावगौ जोङो बे x नि मानखौ मोननो थाखाय बे y जे नों जे मा मोनबाय y = 81 डिग्री मोनबाय ना बे 81 डिग्रीखौ नैबावल' फज'लाय नोङो y नि जायगायावल' फज'लाय नोङो बबेयाव फज'नांगोन बिदिब्ला समानथाय 1 आव होमबा नों मा लिरनांगोन नैबे y नि बे मानखौ माने y = 81 डिग्रीखौ समानथाय 1 आव फज'नानै होननानै लिरना लादो होमबानो एन्सारा मोनहैखासिगोन नोंहा स' जों लिरना लाबाय y नि बे मानखौ समानथाय 1 आव फज'नानै putting the value of y in equation 1 होमबा समानथाय 1 आव मा दंमोन नै बिदि दंमोन नै समानथाय 1 आव फज'दों होननाय नालाय आं समानथाय 1 खौ खनसे लिरना लाफिनबाय होमबा नायसै जोङो जे y नि जायगायाव बेसे मोन्दोंमोन दानि 81 डिग्री मोन्दोंमोन ना 81 डिग्री मोन्दोंमोन
होमबा बेसे जागोन बेलै बेसे जागोन बियो 99 डिग्री देयरफर देरसिन खनाया ग्रेटेस्ट एंगल ग्रेटार एंगल बा ग्रेटेस्ट एंगल देरसिन खनाया बेसे 99 डिग्री दुइसिन खनाया बेसां 81 डिग्री होमबा जोंहा बास बेखिनियानो एन्सार नंगौना नङा नायदो 99 जों 81 डिग्री जों प्लास खालामलाय बेसे मोनगोन जोङो 180 डिग्री मोनगोन नंमारगौ 99 आरो 81 आ जोंहा मा खना 99 आरो 81 डिग्रीया जाफुंमा खना मानो होनबा जों बिसोर मोननैखौ प्लास खालामनानै बेसे मोनदों 180 डिग्री मोनदों आरो 99 आ 81 डिग्रीनिख्रुइ बेसे बांसिन 18 डिग्री बांसिन स' बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो मोजां मोनाखैब्ला बुजियाखैब्ला कमेन्ट खालामनानै सोंहर आङो जुदि बे भिडिअखौ आरो बानायफिननांगौ आं बानायफिनगोन जायखिजाया आंनि बे भिडिअखौ नोंथांमोननि सम बेसेन गोसाखौ होनानै नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय आङो उननि भिडिअआव नैबे नाम्बार 3 खौ सल्भ खालामनानै होगोन बेनि थाखायनो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनाव थुनानै ला जाहाथे डेइलि आपडेट मोनबाय थायो स' थेंक इउ भेरि माच गोजोन्थों